बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ फैगौ 6 सेप्तेम्बर मंगलबार खालि आसाम केबिनेट जथुमखौ क'क्राझाराव खुंनो थि खालामनाय जादों। बे जथुमाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बाहागो लानायजों लोगोसे जथुमाया जागायनायनि सिगां गिबि मन्थ्रि बिथाङा 30 मिनिट सम लानानै बड'फानि आंगो देरायाव थांनानै बड'फानि नखरनि सुबुंफोरजों सावरायलायगोन आरो बिनि उनाव बड'फाखौ फबनाय गोथार थावनि थुलुंगाफुरियाव थांनानै बड'फानि मांखरसालियाव बिबार बावगोन। गेलेनायनि गेजेरजों बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय थांखिजों एबसुआ क'क्राझारनि बागानसालियाव थानाय बड'फा हाउसआव गेलेमु आयदानि सायाव जर'खा सावरायमेल खुंदों। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मासि लानानै दैदेननाय जर'खा सावरायमेलाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि हेमेन्द्रनाथ ब्रह्म, SAIनि बारग' रिजनाल डिरेक्टर सुबास बसुमतारी, क'क्राझार DSO प्रदीप नार्जारी, उदालगुरि DSO सोमदोन मोसाहारि बिथांमोना बे सावरायलायनायाव बिटिआरनि गंबा जिल्लानि सिङाव थानाय गेलेनायजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा बाहागो लायो। क'क्राझाराव खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। क'क्राझाराव फिन गावनि बिसिखौ बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बांगालदबा पार्ट 1 गामिनि थागिबि बलेन सुत्रधरा गावनि बिसि जया सुत्रधरखौ थांनाय हराव बुथारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला खामानि मावखांना फैनानै ओंखाम संना दोनैनि जाहोनाव बिसिखौ जोदों बुदों। जाहोनाव दिनै फुङाव जिउ गैयै गोथै देहाखौ मोननो हायो। जाथायखौ खौरां मोननानै क'क्राझार पुलिस थानानि हानजासे पुलिसआ दायनिगिरि बलेन सुत्रधरखौ खानायजों लोगोसे बिसिनि गोथै देहाखौ नायबिजिरनो थाखाय पुलिस थानासिम लानानै थाङो। मैया मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिटिआरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थाफैनायफोरखौ सरकारा थाबैनो होखारनांगौ होनना खौरांगिरि मेल खुंनानै दाबि दिखांनायनि उनाव दिनै MLA जयन्त बसुमतारी बिथाङाबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थाफैनायफोरनि सायाव बुङो दि फैबाय थानाय समाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हाबसनफैनाय इनटाइटेल नङैफोरा होखारजागोन होनना मख'नो गोनां दि गुबुन गुबुन जायगायाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनायफोरखौ इभिक्सन खालामनाय बादिनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थाफैनायफोरखौ सरकारा होखारगोना होखारा बेखौ फैबाय थानाय समावसो नुनो मोनगोन। मोनसे खास्रि बिस्रि जाथाय। आसामनि काछार जिल्लानि सिलचराव सासे 35 बोसोर बैसोनि आसाम राइफलनि सासे जवाना गावनि बिसि आरो 11 बोसोर बैसोनि फिसाजोनि गारामा हानानै बुथारदों। रबिन्द्र कुमार मुंनि आसाम राइफलनि जवाना गावनि बिसि आरो फिसाजोजों नांज्लायनाय जानायाव रागा जोंनानै गावसोरनि थाग्रा खुलियाव गारामा हानानै बुथारो। जिउ गुमानाय बिसिनि मुङा मनिका दग्रा आरो फिसाजोनि मुङा रिद्धि बाटकाल। आसाम राइफलनि जवान रबिन्द्र कुमारा गावनि बिसि आरो फिसाजोखौ गारामा हानायनि उनाव बिसि आरो फिसाजोखौ गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन, नाथाय डक्टरा सानैखौबो थैनाय फोसावो। बे जाथायनि उनाव सिलचर पुलिसआ दायनिगिरि रबिन्द्र कुमारखौ खायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।